हेल' सोनाफोरनाय गामियाव फैदों आं गय गोरलै लांफैनो गाबोन लक्ष्मी फुजा नालाय न'नि बे जा बारि फिसा दंना बेयाव गय लांफैदों नै खेबदोंसो आंनि बेवाइ देरसिन बेवाइ असे बोरायथारबायलै रायलायाखै भिडिअ हगारो आङो बेवाइ देरसिन असे बोरायथारबायलै आलासि जाहै रोङा बिसोरो माबाबो आब'बो फैद' आयंनो हरासै आयं माबाया मोसौ लायनोसै बेसे गोजानाव एखे दुब्लियावसो आब'आलाय आब'आ मा खालामदों माइआ मोजां जाफिनजोब्बाय ना बेवाइ जोंना जादोंमोन जानायालाय हाजों सेर सेर हाग्रा जोबथारलै बैसोरबोथ' गोजाजोबबानो हनै ओंखारजोब्बाय माथो ना मोजां नैबे अखा हागासिनो माबाफ्रा मोजां जादों औ माइआनो गोजा जाजोबबाय नैबे अखा हागासिनो मोजां माइआ जादों नै बुसानाबो बिराद मोजां गोदोना गोलाव गोलाव जाबोजोब्बाय 40 मन थोयोना नोंसिनिलाय माथो कन्ट्रलनिबो 30 मनानो जायाखै एसे दंबावो कन्ट्रलनिबो माइरं मोनखायोना मोनब्रैसो जाबावगोनदां बेल'सो माइआनो आं गय हानोसै सौहागोन ना सौहाया नों बेसिनाव हाबगोन माबाया माइया माइरङा माबा लेवानि माबागोन कन्ट्रलनि माइरंफ्राबो 30 केजि मोना होमबा बेवाइ 30 केजि मोना जोंहा माबाल'सो मोनो बेसेबां 22 केजि ए 22 केजि मानसि हिसाब ना थांदो होमबा बेवाइ गय बागाना नैबेनोमोनहाय नै दा मारैहाय अबेजों हाबगोनथाय आङो अबे बियो माबासोहाय मा होनो मिस्थां बिफां नै देग्लाय एसे बांसिन थायदों नै नैबेबो नै नैबावबो थायदों हौरै दं एसे गाहायथिं थांसै नामा आङो बबेहाय थायदों बैथिंबो नुदोंमोन आं हौरै मेरला दं थायनायालाय गोजौ गोजौथार माथो हौरैहाय थायबाय सेमोन थायनाया बै बुरजा थायदोंमोन हनै मारै सौहागोन आं सिखा खंखायसो लाना फैदों हौवा मानसि रावबो गैया बिजावजालियाबो सोरनिबा न' हाबनाय सोरनिबा माने बिजामादै जोंनि बिजावजालिनि फिसाजो मोनलांनाय बिजामादैनाव माबा जाहैदोंनो नै मारै हानगोन आं नायलाय बेसेबा गोजौखा गयाबो एसे उनावसो थायबायलै बियो सोर हानना होगोनलै इसोर मारै हानबावनांगौ जाखो आङो नै गोजौहाय मा बेवाइ बिजावजालि साहा लोंनो लेंहरदों साहा लोंसै बोरो आब'आ माबाय साहाया जाबाय आब' साहाया जाबाय माबायानो गयखौ हानो हायासैहाय आङो माबायावसो सेन हेबदों आरो ना मोनजागोन ना सेन माबाबा मोनजायोना औवायावसो सोनानै हाननांसिगोन गयखौनो सौहायासै आङो एसे जौद्राय नायनायावसो गाहाय नुयो गैया बोख्लायनो हाया जि बोरमा खासि दं बिसिनाव बोरमा खासि दंसोगारो बिसिनाव मावनानै खयबार गाइखेर खामो होनदो आंहालाय आंखौल' खामहोयो सानदों आंनाबोथ' बिदिनो सनाफोर सानानो हामसै नै आं
माबाजोंसो गय जादों सनाफोर बिजावजालि साहा लोंनो गाइखेर दंमोन नालाय साहा लोंदो होननानै बुंनायखाय लोंबोदोंमोन आं गयबो जाबाय गय साहा लोंखाना गय गोथाव मोनो आङो दा मारै थुख्लायगोन नाबा थुख्लायनानै थांसै सानानो हाबखानोसै एकदम गोदोखाबाय साना मोनाद्रायलांसै मामि नैबाव खासिखौ सोबाय सनाफोर जारलाथारहाय हौवा मानसि गैयाबा जेरावबो दिगदार बिराद दिगदार जेरावबो हाबलांसै आं बे सिखा गोलैबाय सिखा गोलैबाय नै आंनि खाथियावनो गोलैबाय आयु गैलाबाय आथिङाव बासायबाय सिखाया थरल' नैबावनो गोलैदों सनाफोर सफैबाय नै एकदम खुसेंग्रा गाबजोब्बाय खोमसि माबाखौ मा होनो मैगं जेबो लाबोआसां ओरैनो माबासोल' दालिफोरसो संलाबायनानै जानांसिगोन मैगंफ्रानो ओरैबायदि दाम आलुल' लाबोबाय आं ओमफ्राय फाथै थासुमलि लाबोलायबायलै नै आं बिराद गोथाव मोनो सनाफोर 30 थाखा केजिल' मोनाबाबो रुजाथारो आं दिनै रुजाला आरो गाबोन रुजानोसै ओमफ्राय गाइखेर लाबोदों गाइखेरा लिकुइडखौसो लाबोनांबाय आं गाइखेरा जोबथारबायमोन बेखौनो लोंनोसै जास्ट दासो सफैदों सनाफोर बाय बाय दे थेंक इउ स' माच सनाफोर आंखौ सापर्ट होग्राफोर बाय बाय